थामजिसेथि लाइमोन सावराय जथुम लाइमोन आफाद जथुम लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय गासै आलासि बिथांमोन आरो लोगोसे बाहागो लागिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे अलंबार दांनो हाबिला बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांनाय सार बिथां आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनाय बिथां आरो लोगोसे दिनैनि बे सावरायमेलावनो बाहागो लागिरि आलासि हिसाबै नुजाथिफैनो हानाय आदा बिजितगोरा रामसियारि बिथां बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि मुङा माइनावस्रि दैमारि आंनि गामिया जादों उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय पानेरि ओनसोलनि सिङाव कुसुबिल दावहारुफुलि गामियाव आं जोनोम मोनदोंमोन। बेनिफ्राय आं दायो पानेरि डिग्री कलेजाव टिचिं खालामगासिनो दङ। रिसेन्टलि जा 2023 नि साहित्य एकाडेमि युवा पुरस्कार बे बान्थाखौ अफिसियेलि एनाउन्स खालामनायाव खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। बेयाव आंनि मुङा फैदों। एवार्ड सेरेमनिया दासिमबो जाथ'वाखै। आं बान्थाखौ दासिमबो रिसिभ खालामथ'नाय जायाखै। आंनि स्कुलिं होननानै बुङोब्ला आङो बड' मिडियामावनो गपिनाथ बरदलै गोसोखां गुदि फरायसालि खाथियावनो कुसुबिलावनो दङ जोंनाव। बेनिफ्रायनो आङो एलपि स्कुलखौ उथ्रिसारदों। बेनिफ्राय क्लास 5 निफ्राय 8 सिम आङो पानेरि हायार सेकेन्डारियाव फरायनानै क्लास 9-10 खौ आङो बा मेट्रिकखौ उदालगुरि इउएन एकाडेमिनिफ्राय आङो पास आउट जादों। बेनिफ्राय हायार सेकेन्डारिया जाबाय टंला नेशनेल पाइनियार जुनियर कलेज। बेनिफ्राय ग्रेजुएशनखौ आङो टंला कलेजनिफ्राय इक'नमिक्सआव अनार्स लानानै खालामदों आरो मास्टार डिग्रीखौ 2020 आव बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय नोंथांनिफ्राय मा दंबोयो बेखौ एसे फोरमायनांगौ। आघातखौथ' गोसोखांथावनासिन बा मोजां समखौनो बुंनोसै। बे जे दिनखालि साहित्य एकाडेमि युवा पुरस्कारखौ एनाउन्स खालामनाय जादोंमोन बे माने आंनि लाइफआव बयनिख्रुइ गोसोखांथावनासिन दिन जानानै थागोन आरो। जाथायनि सोमोन्दै जिउआव माबा मोनसे गिदिर जाथाय गोसोखांथावना दं नामा? बुंथ'ला नामा सार? दंनाया दङ। आं मिथिगौ जोंनि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा उदालगुरि जिल्ला बिनि आफादगिरि मुंख्लं फोरदाना बिथांनि जायनाखि फिसाजो बियो जोंहा माइनावस्रि दैमारि जेब्ला बाबाया खास्रि खुस्रि गुबुनजों बुथारजादोंमोन बै समायाव नोंथांनि बैसोआ बेसेबां? आं जोनोम जानानै 6 दानल' जादोंमोन। 6 दानल' जादोंमोन। बै समाव जोंनि माखासे थान्दैफोरा मिथिया जानो हागौ बर' माहारिनि गेजेराव आलादा हादोरखौ लानानै जानाखि सोमावसारनाय जादोंमोन बे समाव बिथांनि माइनावस्रि दैमारिनि बिफा फोरदाना दैमारिखौ खास्रि खुस्रि बुथारनाय जादोंमोन। दा बिथांनि बिफाया मुंख्लं जानानै थाबाय। जोंनि गोसोखांथावना नोंथांमोना दिनै मिथिनाय जानो हागौ। दिनैनिफ्राय नोंथांमोना गोसोआव लानो हागोन। माइनावस्रि बिथांखौ बिनानावखौ दसे सम। आंनि हबिया जादों क्रिएटिभ राइटिं बा बे लिरलु लिरलाखौनो खालामनानै मोजां मोनो। बेनिफ्राय बुक रिडिं बिजाब फरायनानै लिरनायजों लोगोसे आं बिजाब फरायनानैबो मोजां मोनो। एक्चुअलि आं गाव लिरनायनिख्रुइ बांसिन आं मालायनि बिजाब फरायो। बेनिफ्राय गार्डेनिंआवबो आंहा एसे इन्ट्रेस्ट दङ। बेनिफ्राय कुकिं संनाय खुरनायखौ आं बाया। बेखिनियानो हबिया। जेब्ला 2023 एक्जेक्टलि खालारखौ बावबाय लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था बेखौ मोननाय जाबाय। मोननायनि रादाबखौ खोनानाय समाव माबायदि जादों गोसोआ? स्पिचलेस।
बिदिथ' जेनेबा मोनगोन होननानै आइडियाबो गैखायामोन बा सासे लिरगिरिया बान्था मोननो थाखाय लिरो बिब्दिबो नङा जेब्ला सासे लिरगिरिया लिरनाय जार्निखौ जागायजेनो बा आंनि बेलायावनो होन जेब्ला आङो थुनलाइयाव आखाइ होजेनदोंमोन बे समाव आङो साहित्य एकाडेमि एवार्डआ मा जायो बेखौनो मिथियामोन स' जेब्ला आङो साहित्य एकाडेमि एवार्डखौ 2023 नि 23 जुनाव बे एवार्डआ एनाउन्स जादोंमोन स' जेब्ला बे रादाबा फैदों आङो शक जादों एक्सुवेलि फुंनिफ्रायनो तरेन बर' सारा जोंनि साहित्य एकाडेमि एडभाइजारि बर्ड बड' डिपार्टमेन्टनि कनभेनर तरेन बर' सारा स' सारा आंखौ फुङाव खेबसे फन खालामदों बाट आं फनखौ रिसिभ खालामनो मोनाखैमोन सारा आंखौ बुंहरफिनदों मानो फन रिसिभ खालामा नोङो आं दायो सानजौफुआव नोंखौ फन हरफिनगोन रिसिभ खालामथारनांगोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय आं फुं साराबा मानो बिदि बुंहरखो साननानै फनखौ लागासिनो आङो ओमफ्राय 12:30सोआव आदा बिजिदा मेसेज होदों माइनावस्रि माबाफोर खौरां मोनदों नामा होननानै ओमफ्राय बे समसिमहालागै आं जेबो मिथिथ'आ आरो गैयाथ' आदा आं कलेजाव दङ होननानै बुंबाय आङो आदाखौ बेनिफ्राय दसे थानानै तरेन बर' सारा खबर हरबाय आरो आंनि एडभाइजारि बर्डआव नों गिबिसिन साहित्य एकाडेमि एवार्डि होननानै बेनिफ्राय नंगौना नङा गावखौनो एसे फोथायनोबो गोब्राब मोनदों बाट खाफाल गोनां होननानै बुंनांगोन बेनो आरो बान्थाखौ आजावखांनानै आथिखालाव माबाफोर सानबावदों नामा एक्चुअली आंनि एवार्ड सेरेमनिया दाबो जाथ'वाखै डिसेम्बरनि लास्टफोरसिम मेबि खबर फैनो हागौ माबाफोर सानबावनाय माने दायो लिरनायावनो एसे बिजि जानानै दङ फार्दार जा बिजाबफोर दिहुनलांबावनो बिदिनो लिरनायावनो आखाइ होलांनो सानगासिनो आरो आं एक्चुअली खन्थाइल' बांसिन लिरोमोन दायो बे गुबुन गुबुन माबायावबो आयदायावबो जेरै रायथाइ होन सल' होन बेफोरावबो एसे आखाइ होलांनो होननानै सानदों ओरैनो मा बिजाबनिफ्राय मोननाय जागोन आंनि नैथि खन्थाइ बिजाबमोन सम जिउ आरो डट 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 बे बिजाबखौ 2022 मायथाइयाव बर' आइजो लिरगिरि गौथुमा पाब्लिश खालामनानै होदोंमोन थुनलाइ सोरजिनायनि बे आदब आइडिया बे गुनखौ सोरनिफ्राय मोनजेना इन्सपिरेसन हिसाबै आंनि थुनलाइ फोथाराव आगान होजेननायनि इन्सपिरेसन होननानै बुङोब्ला आंनि आफायानो बिथाङाबो लिरोमोन बेनो आरो बेनि उनाव नोंथाङा आथिखालाव पानेरि डिग्री कलेजाव फोरोंबाय थादों नङा होमबा उन्दै बैसोआवब्लाबो दा फोरोंनानै माबायदि मोनो बाव फोरोंनानै मोजां मोनो बे प्रफेसनाव एक्चुअली हाबजेनबाय जेला केरियारखौबो बे प्रफेसनखौनो लानो होननानै सानो आरो आथिखालावथ' गोबां बिजाब बा थुनलाइ सोरजिनायनि थांखियाथ' नोंथांनियाव दङ नङा होमबा बान्था मोननायाव आथिखालाव सोरखौ बांसिन गोसोखांनानै मान बावनो सानो आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिथांमोननो आङो आंनि जे बान्था बेखौ डेडिकेट खालामनो लुबैयो थुनलाइ सोरजिनायाव आथिखालाव बायग्रा मानसिफोर बाजाराव सुबुंफोरनि एसे खमखौ जों नुलांबाय दा रांनि आंखाल मालाबा थुनलाइ सोरजिनायाव मोनदोंमोन नामा जादोंमोन नामा बे प्रब्लेमा खिन्थु दासिमबो जोबाखै आंना रांखान्थिनि रांखावरिनि जा प्रब्लेम फार्स्ट बिजाबखौ जेब्ला आङो पाब्लिश खालामदोंमोन अब्लाथ' आइयासो गय फाननानै दाहार लानानै बिदि पाब्लिश खालामनानै होनाय पाब्लिशार एक्चुअली जोंनि बर'आव माने पाब्लिशार्सनि अनजिमाया 80 बिजोङाव पास जादों आरो बेनिफ्राय आंनि न'खरनि सोमोन्दै एसे बुंनो होखादों सारा आंनि न'खराव फेमिलि होननानै बुङोब्ला आइ आरो आं बांसिन लाइमोनफ्रानो दायथ' लानांगोन आरो बोराइ बाथौआनो बे मुलुगनि सोरजिगिरि खांगिरि फोथांगिरि बेनि सायाव मा बुंनो सानो लाइमोनफोरनो साबायखर सोंलुनि थाखाय सानैसिम बोराइ बाथौआनो बे समायना बुहुमनि सोरजिगिरि खांगिरि फोथांगिरि नंगौ
मानो होनोब्ला बोराइ बाथौआनो जादों बार दै हा अर आरो अखा जाय मोनबा गोहोआ गैयाब्ला जोंनि एक्जिस्टेन्सआनो मिनिंलेस बा इम्पसिबल बा जोंनि इक'सिस्टेमाबो लिभिं बिंसनि थाखाय सुइटेबल जानाय नङा बा जिब जुनार मानसि दुमसि बिफां लाइफाङानो जा गासिबो थांनानै थाजाथाव जानायानो नङा बे मोनबा गोहोनि अनगायै स' बे मोनबा गोहोखौ जों बर'फोरा सिबिनो रोंदों फुजिनो रोंदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो जों साफ्रोमबो बाथौसाफोरा बोराइ बाथौखौ जोंनि सिबिनो रोंदों बोराइ बाथौखौ जोंनि गुरु हिसाबै जों फुजिनो रोंदों बेखौ जोङो खाफाल गोनां होननानै साननानै लानांगौ आंनि बादिब्ला बाहागो लानाय साफ्रोमबो थान्दै बिथांमोननो मा मेसेज होनो नागिरदों फार्स्ट अफ अल प्लिज बिजाब बायनानै फराय सेकेन्डलि नोंथांमोना आं बोसोन बा बिदि होनो हाथावना बा केपेबल नंगौना नङा मिथिया नङाबो जानो हागौ बाट रिकुवेस्ट खालामनो सानदों आं नोंथांमोनखौ फार्स्टआवनो नोंथांमोना बिजाब फरायनायखौ मोनसे हुदा महरै ला नैथियाव बे बेसेन गोसा लाइमोन बैसोनि समखौ नाङा फाङा ओरैनो हगारालासिनो केरियार दानायाव जाहाथे इउटिलाइज खालामो आरो माबा मोनसे जागायजेननायनि सिगांनो बा जिउनि थांखि बा जिउनि राहा दानायनि बाथ्राखौनो होन बेखौ जागायजेननायनि सिगांनो गावखौनो गाव खेबसे मानो होननानै सोंगोन बे मानोनि कुइसननि एन्सारखौ जेब्ला सासे मानसिया मोनो बे मानसिखौ रावबो होबथानो हाया मानो होनोब्ला जोङो मानसि हिसाबै जोनोम मोनबाय जेब्ला समाजारि जुनार बयनिख्रुइ सोद्रोमथि गोनांसिन जुनार होननानै जों मानसिखौनो बुङो मानसि हिसाबै बुहुमाव जोनोम मोनबाय जेला जोंहा गावबा गावनि मोनसे सिनायथिखौ लानानै जोङो थांनानै थानांगौ जाखायो बे सिनायथिया नाथाय जोंनि नामजों फैया जों बिमा बिफाया दोननाय मुंजों बे सिनायथिया फैया बे सिनायथिया फैयो मुंजों लोगोसे उनाव लिरफानाय बे डेजिगनेसननिफ्रायसो स' बे डेजिगनेसनखौ नों जेसेबां मोजां खालामनो हागोन बे डेजिगनेसनानो नोंनि नामखौ समायहोगोन आरो लास्ट बाट नट द लिस्ट नोंथांमोनाबो लिर खन्थाइ लिरनो रोङा लिरनाङा सल' लिरनो रोङा लिरनाङा रायथाइ लिरनो रोङा सल'मा लिरनो रोङा लिरनाङा गोसोनि बाथ्रा लिर नोंनि गोसोनि साननाय हनाय मोन्दांथिफोरखौ लिर खन्थाइनि महराव लिरबा बेनो खन्थाइ जागोन सल'नि महराव लिरबा बेनो सल' जागोन रायथाइनि महराव लिरबा बेनो रायथाइ जागोन